हागोन होननानै बे जातीयताबाद सोदोबनि Hello everyone, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel ako nagkamukha si kapaparebay. Tapos nga daw niya joyful 16 November ni mane dinay 15 mane delegate jerai nalai जोंनिया 16 November ni sigang 15 mane delegate jerai nalai संनो फैबाय जोङो मोनाब्लि भिडिअखौ बारा एसे मोजाङै लाबोनो हानाय नंला थेवबाबो नोंथांमोना नायलांबाय थादो जों मा देखायनो हायो जाखिनि देखायनो हायो बेखौ आं देखायसिगोन नैबेयाव जोंना नाम लिरनांगौ जायो एन्ट्रि दङ ओमफ्राय जों एसे सिगां फैनाय जादों आरोना मानसिफोरा जों फैनाय टाइमाव बारा एसे फैयाखैमोन माने इदिनो सासे सानै इदिनो फैदों नालाय ओमफ्राय बाकिखिनिखौ नेगासिनो आरोना जोङो लोगोफोर भिडिअखौ आङो रैरुबमोना थांबाय जोंखौ गारनानै नैबे गारिजों बे गारिया जोंखौ गारनानै थांबाय जोङो रैमालुखौ लोगो मोनदो र' जोंनि केमेरामेनखौ लोगो मोनदो एसे रायलायहैनि ओमफ्राय ओइ रैमालु मा दासो फैदो ना मादो बा हिर' बायदि होनदो माथो ए खारिनो सानाखै मानोना रायजोफोरा गोबाव जाथारबाय बेनिखायनो खेबसेयावनो दिनैनि बे
लोगोफोर जोङो दसे जिरायसिगोन जिरायनानै ओमफ्राय थांसिगोन आरो जोङो ना बिथांमोननि जिउ गारनायनि थाखाय दिनै जोङो रेबेङै गसं बुनानै जोङो दिनै गावनि हारिनि राव हारिमु थुनलाइ सिबिनायनि खोथा जोङो गासैबो खोथाखौ गावनि थांनानै थानायनि मोन्थायनि खोथा हा हुनि मोन्थायनि खोथाखौ जों दिनै जाय बिथांमोननि थाखाय बुंनो हादों दा बिथांमोनखौ आङो दिनै बे मनसनि 10 मिनिटसोनि गेजेराव आंनि बुंथिखौ बुंनानै आं फोजोबनो सानदों जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि गयारि रानिसिम खावलायखानाय बायदियै जयपुर गामिनि बिहामजो हानजाया जुदि रेडि जानानै दङब्ला खम समनि गेजेरावनो मोसाफैनो थाखाय खावलायहरनाय नाम्बार दङ फन हरलायलायाना दान्दिसे सम नोंथांमोना गाव गावनि लोगोफोर आङो भिडिअखौ बारा एसे मोजां लाबोनो हादियासै सब बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअआव गोदान फैदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरनानै दाबाव बाय बाय